हेल' सना मा खालामदों? बां नोंखौ नायनो लुगैनाया सान्दुं गोसायाव दै गांनाय बायदि ख्लाब ख्लाब जाथारबायलै मोनथारबायलै सना। बां नै सना लकडाउननि गोसोखौ गोजोन खालामनो आं नोंनि थाखाय मोनसे शायरि लिरदोंलै खोनासं सना। खोनासं जों सानैनि मोजां मोनलायनाया बावनो हालायि जों सानैनि मोजां मोनलायनाया बावनो हालायि बुंनो थांब्ला दाम गोसानि जांगिया जखि बायदि लै सना। सुवाद बावलासो रायलायदोलै मान सिरि सिरि सना लोगो फैबायलै दोनथ'बाय दे सना बे बा बालन मालायसो लकडाउननि दिनावबो हिनजाव मारदे बिसि बिसिलाय हायालै बालन नोंदो नङालै फाग्ला गोदोनि उन्दैयाव ओंखाम ओंख्रि गेलेनाय लोगोसोलै लल्ला। नै नों लेवरा हे सालानो आंखौ गोदोनि ब्रिटिश जुगनि बादि मोनदों नामा जायगायावनो थगायनो है नै नों खुदियाव गोदोर खान्थियाव साला रावजोबो लाजायाखै नोङो लल्ला सैमा। नों बादि सलमान बादि सेराबो गैथार होनो हालाय ओ भाइ मारौ मुछि मारौ जाबिथौ गला जायुदिफोरानो देरबायलै मा खालामबावनो बारिफोरखौनो खनसे स्राय नायना फैनोसै र' आङो। खदालफोरालाय मखिन थायोब्रा मा लकडाउन जाबाय थाखोलै लोंथिंनोबो मोनला गिदिंनोबो मोनला मा लकडाउन जाबाय थाखोब्रा नै गाव इनो बंफांलै बंफां गाव Ê, nên sản hello. Ê, nó scope tao nó scope ăn được mình siêu lấy. Mà đâu đấy. ओइ नोंबा पाबजिनि दावरावलै ओइ इलेक्ट्रिक खिथाना गेलेथां थैगोनलै नों गानसे पाबजि दोनो. It's my choice. डेन्जार रायबाय दं नों आंखो दिनैसिम आंखौ गोसोथोनानै दिन नायफेराखै. डेन्जार रायबाय दिस' थैबायलै मबाइलानो गेलेजाथारा 1GB रेमनि मबाइल लें जाफ्रेजोबो थैबायलै हायालै गेलेनो थ' थांसै माबा मोनसे खालामनोसै थ' उपाय गैया मा खालामबावो नङाबा थ' ओइ बेलदां लाइन थाइजौआ मोनना दंलै खावनो थांदो ओरैनो बेयावथ' मोनजाखाया थ' बाददि ओइ सोर गाखोगोन आंथ' गाखोनायालै आं ओइ बालन जासो माथो थाइजौआ थांदो ओइ आसि माथो ओइ बुथांनो र'ला ओइ बेलदां मारिया थाइजौ मोनदों खावनो थांनो औ खावनो थांनांगौ थु थांनांगौ साना मानसि थु ओइ थु ओइ थु
दा फैनानै फैबाय बगा हागोन दे गाखोनानै नै मोनसे खामानि माव नोङो बालन नोङो ओइ जा थाखुमानानै गंसे मालिक नांखादो दै ओइ बालन हालालै सिं साजोब्बाय ओइ बालुन्दा नों गाखोफैदोलै इयो हालानो Herman gahi, jumpa. आइदै बारिफोरानो माथा हाग्रा जाजोब्बायलै सयथिबो मा खालामबावनो दा नै जंगलबारि जाजोब्बाय बैजातफोरा आंनि थाइजौखौ खावनो ओंखारदो र' नोंसोरखो आंनि थाइजौ हाग्रा र' थखन लाना थांनि आं र' ओइ र' नोंसोरखौ र' ओइ मालिक फैबायलै मा मालिक फैबाय Oh no! Ay! र' थाइजौ हानदों र' ओइ र' ओइ ओंखारबो थुनालै थुना ओइ थुना होनदो फाग्ला ओंखारबो ओइ ओइ आं थाइजौखौ मोनमाखासेखौ जाजोब्बाय नोंसोरो ओंखारबो लकडाउननि थाइजौखौ मोनमाखासेखौ फानै जानांगौ नोंसोर जाजोब्बाय ओंखारबो सिङाव फै थाइजौखौ मोनमाखासेखौ नोंसोर जाजोबनाय लकडाउननि बेखौनो फानै जानांगोन आं ओंखार ओइ ना ओइ फाग्ला ना नै थुनालै इसोर लोगोफोरा बाखिया ओइ र' नोंसोरखौ इसोरनो बेलेग देन्जार बारस हेरा गथ'फोराबो माथो बेलेग देन्जारै बारनो रोंगौ माथो هلا اجا الزعيم العظيم على دين सोरबा आंनि न'आव हाबफैबा थखन लानानै लाम खुबिना हरगोन आं रावखौबो हाबनो होआ आं लकडाउननि आंनि फिसालाखौबो ओंखारनो होआखै आं रावखौबो हाबनो होआखै आरो आंलाय सोरखौलाय हाबनो होनो गथ'फोरखौ आं रावखौबो हाबनो होआ माथो खालामदोंब्रा सालजिमोन लकडाउनाव थांनोबाय माथो जिखिमो र' दा माबा खेबसे फन खालामनि आं हेल' ओइ दाबा सफैबाय फिसालाया जोंहालाय म'आव थांनो ओंखारदों नोंलाय हा सकाव रिसार्ज थांगौमोनलैबा बहा रिसार्ज सोनो थांदों आंनि एकाउन्टावनो दामादामि फैसा दोङो बेखौ सोना लायोबानो जाबाय दा थां न' सिङाव हाबना थायो उन्दुना थायो बिफा बेख्लाया फैनो होलानो लामायाव नेना दङ जोंलाय माबा मोनसे खालामनांसिगोन माइब्रा मोनसेफोरखौ लोंनोसै बैसागोनि
हेलो सना सना नों मानो इदिलै आं थानो हायालै सना सना नों गैयाब्ला दानो थैगोन आं सना हेलो हेलो सना हेलो फिनिश दानो थैगोन आं फिनिश तुम रहते हो ओइ नोंसोरो इयावसो जबाय दोङो दाउलाया माथो मुलि जानानै एम्बुलेन्सआव लांबाय नो मा जाबाय थायोब्रा ओरे बापरे मानसि ब्लार नुजोबखोलै आंलाय पृथिबियालाय ब्लार जाजोब्बाय नामालाय Oi, hot. Tolong nang tuh. नंगौ नामा